हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय आं मानि सायाव आपडेट लाबोदों। बे बोसोरनिनो फैनो गोनां साबसिन हामसिन आबुं बर' सावथुनफोरनि मोननैसो फारिलाइ। लोगोफोर, स्किप खालामाजासे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। गिबि हिसाबै दं लोगोफोर, डाइरेक्टर प्रडिउसार रजनी बसुमतारीनि दैदेननायाव फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों बोराइ फाख्रि। बेवहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन बिथां टेलेन्टेड आरो एक्सपार्ट बर' फावखुंग्रि संगिना ब्रह्म आरो हेलेना दैमारि बिथांमोनखौ। नैथियाव दं लोगोफोर, रिया ब्रह्मनि दैदेननायाव आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों खिथेर। बेवहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर लिंसार आरो सोरां, लोगोसेनो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांमोनखौ। थामथियावनो दं लोगोफोर, पंकज लाहारीनि जाम्बी फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों सायखं। बे सावथुनाव गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर ओमप्रकाशजों लोगोसे हेलेना दैमारि। ब्रैथियावनो दं लोगोफोर, बिरफुं महिलारिनि दैदेननायाव BM फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों थैब्लाबो जेना। बे सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन गाहायै बिरफुं महिलारिजों लोगोसे दांखो लोदो आरो गोबां फावगिरिफोर। बाथियाव दं लोगोफोर, सना फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों गोदान रादाय। बेवहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंग्रि जेनिफार, अनसुमै, शरद आरो जिमनि बिथांमोनखौ। दथियाव दं लोगोफोर, NB प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां पनन बर'नि मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों थुलुंगा। बेवहाय गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर सिमां सैनारिजों लोगोसे प्रियंका आरो मस्ट कमेडियान मेन्डेला बिथांमोनखौ। स्निथियाव दं लोगोफोर, अलंबार फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों थैस' थांस'। बे सावथुननि प्रडिउसारानो जादों हिमानि। डाइरेक्टखौ खालामदों प्रबिन गयारी। बे सावथुनाव गाहायै फाव खालामदों अलंबार, लोगोसेनो नेरसोन, प्रबिन आरो मेन्डेला पुजा बिथांमोनहा। दाइनथियाव दं लोगोफोर, रिंखां नार्जारिनि प्रडिउस खालामनाय, लोगोसेनो दिलीप स्वर्गियारिनि स्क्रिप्ट आरो स्ट'रि होनाय खौसे फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों अन्थाइ बिखा। बे सावथुनाव गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन दिलीप आरो फावखुंग्रि राधिका बिथांमोनखौ। लोगोफोर, बे बोसोरनि फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि गिबि आपडेटआ बेखिनियानोमोन। आरोबाव फैबाय थानाय एबा फैनो गोनां सावथुनफोरखौ नैथि आपडेटआव लानानै फैगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला एबा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसेनो खाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै अल प्रेस खालामनानै लादो। बिदिनो गोदान भिडिअनि आपडेटफोरखौ नोंथांमोना जाहाथे मोनबाय थायो। गोजोन्थों।